बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मुंख्लं न'खर थामहिनबा जाय बिथांमोना फैगौ 3 एप्रिल 2023 इं मायथाइनि 2 रिंगायाव बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव जाय बिथांमोना बिटिआर सोरखारनि बुंनाय लेखा बा बिटिआर सोरखारनि जाखिनि बेवहाय मार्टियार्सफोरनि जे मुंख्लं न'खरफोरनि, बे मुंख्लं न'खरफोरनि बिटिआर सोरखारनिफ्राय चेक रानगोन आरो बे चेक राननायनि माखासे मानि मुं फारिलाइखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों। आरो बबे बबे जिल्लायाव बेसेबांजोन सुबुंफोरा थामहिनबा मुंख्लं न'खरफोरा, बे मुंख्लं न'खरफोरा चेकखौ मोननो हागोन, बे समाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोंनिसिम खौरां सफैदों। आरो रायखांनांगोन, बिटिआर सोरखारनिफ्राय गासै 201 मार्टियार्स थामहिनबा मुंख्लं न'खरफोरनो बे चेकखौ होनाय जागोन। दा बे हिसाबाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे बाराव लानानै फैदों। बिटिआरनि बायजोआव थानाय जिल्लाफोरनि, बे जिल्लाफोरनि मुं फारिलाइया जोंनि आखायाव सफैदों। आरो बे हिसाबाव नोंथांमोननो गिबि गिबियावनो आङो बिश्वनाथ जिल्लानि मुं फारिलाइखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। आरो गुबुन गुबुन कार्बि आलं दङ जोंनि आखायाव, गवालपारा दं जोंनि आखायाव, कामरुप दङ। बैफोर जिल्लाफोरनि जा मुंख्लं न'खरफोरनि जे मुं फारिलाइ, बे मुं फारिलाइखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। गिबि गिबियावनो आं नोंथांमोननि गेजेराव नैबे बिश्वनाथ जिल्लानि मुं फारिलाइखौ बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। दा बिश्वनाथ जिल्ला हिसाबाव बेवहाय दङ लेट बिअ बर', एस अ मिर, मुख्राम बर', भिलेज करिबिल, पिअ कौरि फोथार, पिएस हेलेम, डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ। राजिब बसुमतारी, एस अ पियारि बसुमतारी, भिलेज ककिला बालिगाव, पिअ सनापुर, पिएस गहपुर, पि डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ। गहपुर लेट गणेश नार्जारी, एस अ तिरेन नार्जारी, भिलेज पिअ आलुपारा, पिएस गहपुर, डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ। लेट कुटुम दैमारि, एस अ काबिनाथ दैमारि, पिअ भिलेज सनापुर, पिएस गहपुर, बिश्वनाथ। लेट राजिब बसुमतारी, बि रादाय एस अ लेट शिबा बसुमतारी, भिलेज घिलाबारि, पिअ बालिसां, पिएस बिश्वनाथ चारिआलि, डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ। लेट प्रदीप स्वर्गियारि, एस अ दुर्गेश्वर स्वर्गियारि, भिलेज नाम्बार 1 रुपाली, मुगासं, पिअ पबाय, पिएस बिश्वनाथ चारिआलि, डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ। लेट रतन नार्जारी, एस अ धनेश्वर नार्जारी, भिलेज लखिपुर, पिअ बालिसां, डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ चारिआलि, बिश्वनाथ। बोहैथा इस्लारि, आनन्द इस्लारि, सिअ सुशील इस्लारि, भिलेज पसिग पि बाइसिं, पिएस बिश्वनाथ चारिआलि, डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ। बे समाव गवालपारा जिल्ला हिसाबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। सानै मुंख्लं न'खरा बे समाव मोननो हादों। बे मुं फारिलाइखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। अमिरुद्ध दैमारि, सिअ आनन्द दैमारि, भिलेज मावमारि, पिए लीला, पिएस दुधनय, डिस्ट्रिक्ट गवालपारा। अजय बसुमतारी, एस अ बिनद बसुमतारी, भिलेज बन्दुरसि, पिअ बान्दुरसि, पिएस दुधनय, गवालपारा। कामरुप जिल्ला हिसाबाव सासे मुंख्लं न'खर, बे मुंख्लं न'खरा मोननो हादों। थामहिनबा बिथां मुंख्लं न'खरफोरा बे समाव बिटिआर सोरखारनिफ्राय मुंख्लं न'खरनो जे चेक, बे चेकखौ मोनफुंनो हादों। आं मुंखौ बे समाव लानो नागिरदों। लेट श्रीमल बर', एस अ रुजिराम बर', भिलेज फुलगुरि, पिअ बामुनगाव, पिएस सयगाव, डिस्ट्रिक्ट कामरुप। बे समाव नोंथांमोननो कार्बि आलं दे जिल्ला, बे जिल्लानो नोंथांमोननो बे समाव नैबे मुं फारिलाइ थामहिनबा मुंख्लं न'खरनि जे मुं फारिलाइ, बे मुं फारिलाइखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव लानानै फैदों। लेट सुनित बसुमतारी, एस अ फुगेन बसुमतारी, भिलेज सिंगल बिस्ति, पिअ धनश्री पार, पिएस धनश्री, डिस्ट्रिक्ट कार्बि आलं। लेट बुलु दैमारि, एस अ नरेश दैमारि, भिलेज नाहरबारि बरगाव, पिअ पिएस दिफु, डिस्ट्रिक्ट कार्बि आलं। लेट गपेन स्वर्गियारि, लेट सुबल स्वर्गियारि, भिलेज पानबारि, पिअ पिएस दिफु, डिस्ट्रिक्ट कार्बि आलं। लेट राजकुमार गयारि, एस अ बिरबल गयारि, भिलेज रेलवे कल'नि, पिअ पिएस दिफु, डिस्ट्रिक्ट कार्बि आलं। लेट सिजरात बसुमतारी, बि जेउसा, पानसान बसुमतारी, भिलेज पाथिकजान, पिअ लांहिं टाउन, पिएस दखमखा, डिस्ट्रिक्ट कार्बि आलं। लेट सुनिराम गयारि, जि खामफ्लां, सुकमनि गयारि, एस सुक्रमनि Goyary, place of death Langhin town, village कवाबिल, PS लेंस', district Karbi Anglong. Santosh Basumatary, B Barphre, SO Khargeswar Basumatary, village Iktapara, PO Langhing, PS Dokmoka, district Karbi Anglong. Late Jayanta Basumatary, Jaulia, SO Jogen Basumatary, village Doldoli Tamulbari, PS Doldoli, PS Diphu, Karbi Anglong. बे समाव नोंथांमोननो नलबारि जिल्लानिफ्राय मुंख्लं न'खर, बे मुंख्लं न'खरखौ बे समाव लानानै फैदों। बिरखां बर', late Gobinda Boro', village Namati, PS district Nalbari. Deep Swargiary, SO late Ratne Swargiary, G Gunamati Swargiary, village Namati, PS district Nalbari. Karuwa Boro' Sangh, B Khoramdao, SO late Soneswar Boro', Jitin Boro' brother, village Kathakuchi, PS district Nalbari. Karendra Boro', Harendra एबा मिथुन, SO late Ganesh Boro', village Sathaibari, PS Ghagrapar, district Nalbari. बे समाव नोंथांमोननो गलाघाट जिल्लानि जे मुंख्लं न'खरनि जे मुं फारिलाइ, बेखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। जयचरन मसाहारि, भिलेज बोरिमाखा, पिअ तेलसेल, PS Merapani, district Golaghat. Ratan Khakhlari, SO Uday Khakhlari, village Nayanjan, PS Uriamghat, district Golaghat, Assam. बे समाव धेमाजि जिल्लानि जे मुंख्लं न'खरनि मुं फारिलाइ, बे मुं फारिलाइखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। Krishna Basumatary, SO Maneswar Basumatary, village number 2 Narayanpur, PO Nalbari Kachari, PS Gogamukh. Rajib Basumatary, SO Halen Basumatary, village Bhalapgur, PO Khadamguri, PS Gogamukh. बे समाव नोंथांमोननो धेमाजि, कार्बि आलं, बिश्वनाथ, कामरुप, गवालपारा बैफोर जिल्लाफोरनि जे मुं फारिलाइ, बिश्वनाथ, बेफोर मुं फारिलाइखौ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय। फैगौ 3 एप्रिल 2023 इं मायथाइनि बेलासिनि 2 रिंगायाव बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख', बे मावख'आव जाय बिथांमोना बे मुं फारिलाइ दं, बे मुं फारिलाइयाव थानायफोरखौ बे समाव बिटिआर सोरखारनिफ्राय गांफा गांफा चेक होगोन आरो जाय बिजाथिफोरा बेखौ मोनफुंनो हादों, बिथांमोना फैनानै चेकखौ नाजावनो हागोन। आरो रायखांनांगोन जे जाय बिथांमोना बे मुंख्लं न'खर, बे मुंख्लं न'खरनि जे फोरमान बिलाइ, बे फोरमान बिलाइखौबो लाबोफानांगोन होननानै बे समाव बिटिआर सोरखारनिफ्राय मोनसे फोसावथाय होदों। आरो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गासै जिल्लाफोरनि, थामहिनबा आउट अफ बिटिआरनि बायजोआव थानाय जिल्लाफोरनि मुं फारिलाइखौ, मुंख्लं न'खरफोरनि, एनडिएफबि मुंख्लं न'खरफोरनि मुं फारिलाइखौ बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिन्थिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखि जाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।